लोगोफोर दिनैहा मामोनलायना संक्रान्तिनि थाखाय बैसागुनि संक्रान्तिनि अमा गोदादों रायजोआव रानबाय बेखौनो गोदाबाय आरो गाइसमा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांदो नै बेदर गोदाग्रायाबो खिन्थु भिडिअखौ आं हमाखै गाइसफोर फिसाजोआसो हमदों आरो ओंखायनो मावदों बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन गोखा गोखै जानाय बोसोर गोजामखौ बिदाय होनाय रायजोआव अमा बेदर राननाय बे एसे ओरैनो नेम मथन एवनानै जानोसै लोगोफोर नोंथांमोनहा माबायदि गोसो बायदि रंजायो जायो लोङो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर होनग्राया होननाय आंना लोगोआ फैयाबा गांसे अबेबा नैबे सोंदांखौ जाबा जाबो मा होमबालाय बियो दा जों फुरसा लांनानै लाबोनायसो दा बियो बिसो जागोन बिसिना हादो बेबायदि खालारा आं गोदान बायनाय गांसे दंमोन बोरायसोमोन ना उन्दै बिसिना ना नों फैबाय आं गैयाखै रावनोबो ओरैनो होजायो दा बियो बिगुर सैदो बाल मैलाखौ आयु सङा नै आयु लुद्रायद्राय सङाखौ बेरगाय Kita labai bisa sih. Kenal. Memang. Sini bedor kapan tuh bisa nih sudah naik harus baik ini nang nih baik yêu pinggir cari foto mana nih dia ini semua apa sendok kunde dong ini bentuknya